साना जुबुलि सफैबाय दिनै सनाथि जुबुलि साना गासैनिबो थाखाय रंजानायनि सान गासैनिबो थाखाय गोजोननायनि सान रंजानानै मोसानानै दे फोरबोखौ जों बाख्नायनि दे फोरबोखौ जों बाख्नायनि जुबुलि सफैबाय दिनै बाजि बोसोरनि सिगाङाव जों दङमोन हाग्रा बंग्रानि गेजेराव मोसा लख्रानि गेजेराव जिउ खांनाया आइ आफानि थाखाय गोरलै नङामोन आइ आफानि थाखाय गोरलै नङामोन जुबुलि सफैबाय दिनै Kristoni mondoli rota majuli गोजोनथावनि दैदेनबाय इसोरा सफैबाय जुबुलि दैदेनबाय इसोरा सफैबाय जुबुलि नों आफा इसोरनि अननायजोंनो खुलुमगोन जों सिबिगोन जों जुबुलि सफैबाय दिनै इसोरखौ हाजासे हामबायहोनोसै बेनि गेदेर दयाजों बे हाथिमारा मण्डलिया गायसनजानायनिफ्राय दिनै 50 बोसोराव सफैबाय इसोरा थांबोबाय दैदेनबोबाय गासैथिं इसोरा रैखा खालामनानै दिनैसिम बे मण्डलिखौ फसंबाय दा बेनि सोलाय इसोरनियाव गेदेर रंजानायजों इसोरखौ बाख्नायनानै दिनै इसोरनि फिसाफ्रा बे पेन्डेल खाथियाव सफैबाय एक आरो दुइ हे प्रभु नखरा बाहि kami आनंद बे फिथाखौ आं बिफा फिसा गोथार दिनै नामाव आङो हास्थायो जों बयबो जिसुनि मुङावनो जोङो देरहाबाय जिसुनि मुङावनो सैताना खारलाङो
सफैबाय दिनै सनाथि जुबुलि साना गासैनिबो थाखाय रंजानायनि सान गासैनिबो थाखाय गोजोननायनि सान रंजानानै बे हातिमारा मण्डलीखौ दैदेनबोनायनि थाखाय बाख्नाय जाथों इसोरा रैखाथि खालामनानै लाबोनायनि थाखाय इसोरा बाख्नाय जाथों इसोरा गासै बिथिंनिफ्राय उदांस्रि होनानै लाबोनायनि थाखाय बाख्नाय जाथों इसोरा बयनिबो फारसे बोर गोनां खालामथों इसोरनि नामाव आमेन।